देरहासार नोंदाया नोंखौ आंनो हरनो गोसो गैया हायोबा नों आंखौ बावनो नाजादो नों बेफोरखौ मा बुंदों रोन आं नोंनि अनगा थांनानै थानो हानाय नङा अन्नानै बिदि दा बुंसै नोंसोर सानैया बेयावसो जिरायनानै इन्जय खालामगासिनो दं बसनो थांनानै खिन्थाहैनांसिगोन बेयावनो दंथारमोन ओइ नै बस ओइथिंजाय दङ ओरै फैदो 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 ओइ र' मा जाखो साइजा मा जाखो सिमान फिसा बसआ नोंखौ आथिं आखाइ बुख्रुबना लानो खोन्थादों होदोलै बेखौ बस पानबारि खैरिबारियाव दं हाब मा बुंदों र' आं थांगासिनो दं सिखार हगार रोन हगार फाग्लिया दावदैयावनो जोबाय माजों बाजायबावगोन आङो आदाखौ दा बुसै दे नोंसाजों मोजां थांदो